नोङो थाबायलांबोला आंनि बिखा मावखाङो नोङो मिनिलांबोला आंनि गोरबो गोजोनो आंनि खर' मेलेम जेबो सानस'हालिया मैहुर नोङो खालामबाय नोंनि हायना महरजों अनजालि Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन जों दिनै माने टावां एरियायाव बेरायगोन आरोना। बेनिफ्राय नोंसिनो बुद्धिस्ट टेम्पल, बुद्धिस्ट स्टेचु दङ गोजौआव बेखौ देखायनो नाजागोन। बेनिफ्राय मनास्ट्रि देखायगोन। बेनिफ्राय ब्रिगेडफोरखौबो देखायनो हागौ आरोना। ओमफ्राय दिनैनि ब्लगा, दिनैनि भिडिअआ माने स्टेप बाय स्टेप जागोन आरोना। नोंथांमोननो मोनसे जायगा 3 मिनिट 4 मिनिटफोरनि देखायनो नाजागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। थ' नोंथांमोन जों दायो माने टावांआव दं आरोना। टावां टाउनावनो बे अल्ड मार्केट होनना बुङो बेखौ। बेनिफ्राय जोङो दायो माने बेरायनो थांसिनो आरोना। ओरैजाय थांगोन जोङो बिथिंजाय मा होनगोन बेखौ मनास्ट्रि थांगोन आरो मनास्ट्रि ओमफ्राय बुद्धिस्ट टेम्पल नोंथांमोना नायनो हागोन। थ' नोंथांमोन दायो जों माने टावां भिउआव फैदों आरोना। 4 किल' होननानै बुङो बेखौ गोजौआव मायो टावां भिउ। थ' नोंथांमोन दायो माने जोङो टावां भिउआव फैदों आरोना। भिउ पइन्टआव गोजौनिफ्राय बिराद बरिया नुखायो बेयाव लकेसना माने नायनो थाखाय बिराद मोजां आरोना। नोंथांमोना नायनो हागोन नै जोंना माजबाटनि राइडार्सफोर दङ ओमफ्राय बिथिंजाय गलाघाटनिबो दङ बिराद बरिया बियो जायगाया फुरा माने टावां एरियाखौ नुजोबो। ओरैजाय गायथिं नायहरनो हागोन नोंथांमोना बे फुरा माने डिफेन्स कल'नि आर्मि केम्प गोजा। ओमफ्राय बैथिंजाय बुद्धिस्ट टेम्पल दङ बुद्धिस्टनि स्टेचु। ओमफ्राय नैथिं नायहरनो हागोन बिथिंजाय गाहायाव जोंहा मनास्ट्रि दङ टावांनि मनास्ट्रिखौबो देखायनो नाजागोन नोंथांमोननो। बिराद मोजां आरोना बे भिउ पइन्ट। थ' नोंथांमोन दायो आङो माने बुद्धिस्ट स्टेचुआव मोनफैबाय आरोना। बुद्धिस्ट टेम्पल नायनो हागोन गोजौथिंजायैनो बुद्धिस्ट टेम्पल बेयो टावांनि टपआव दं आरोना। अरुणाचल टावांआनो गोलैजोबो। ओमफ्राय नोंथांमोननो बे केमेराजों देखायगासिनो आङो गोबां माने गोजान जायगानिफ्राय टुरिस्टफोर बेरायनो फैयो बेयाव। जोंना लोगोफ्रानो गासिबो प्र राइडार गोजा गासिबो नोंथांमोना नायनो हागोन। बेनिफ्राय नै बिथांमोना फैदों आरोना एसे गोजाननिफ्राय फैदों। कटपुरा एसे नगाव আৰু ক'ত যাব নাকি আমি জাষ্ট এতিয়া ইয়াৰ পৰা আহিলোঁ মাধুৰীলৈকে আহিলোঁ মাধুৰীলৈ আৰু বুমলা ফালে যোৱা নাই বুমলা ফালে আপোনাৰ গাড়ী লৈ যাব লাগিব বাইক লৈ গৈছে মাধুৰীলৈ ক'ত মাধুৰী বাইক লৈ গৈছে আৰু কেতিয়া যাব আপুনি আমি পৰহিলৈ যাম পৰহিলৈ আহিছে নেকি আজি আহিছে মানে যোৱাকালি আহিছে ক'ৰ পৰা আহিছে আমি उदालगुरि नोंथांमोन भिउखौ बिदि नुयो बिराद गिदिर आरोना टावांनि माने टावां एरियानि माने देरसिन स्टेचुआ बेनो आरोना बयनिख्रुइबो देरसिन बियो नायनो हागोन। सिङाव माने फुजा होजायो जों दायो हाबथ'ला जुथा खुनांगोन। ओमफ्राय भिउफोरखौ नायनो हागोन बिदि नुयो आरोना भिउफोरा साइडथिंजाय जोमै खोबजोब्बाय क्लाइमेटआ दसेनो चेन्ज जाबाय थायो दसेनो माने जोमै खोबो दसेनो माने अखाबो हागोन बायदि जायो सान्दुंबो दुङो। बिथिं नायनो हागोन गोबां माने गोजान जायगानिफ्राय टुरिस्टफोर फैयो नै गासिबो टुरिस्ट गोजा आरोना बिथिंजाय नायनो हागोन नोंथांमोना। जोंना लोगोफ्रा इथिं दङ ओमफ्राय जों दायो फटक लानोसै मोननैसो। दायो जोङो टावां मनास्ट्रि मोनफैबाय नायनो हागोन नोंथांमोना ओरैजाय नै बे गेट आरोना सिङाव हाबलांगोन जोङो मनास्ट्रिखौ देखायनो नागिरदों नोंथांमोननो नायलांबाय थादो। मनास्ट्रिनि बाहेरथिंफ्राय बिदि नुयो दायो जोङो सिङाव थांसै नायनो हागोन नोंथांमोना बेफोरबायदि नुयो आरोना भिउआथ' ओरैबायदि समायनाखा। ओमफ्राय गोबां टुरिस्टफोर फैयो बेयाव जोंना पार्टिफ्रा मोनफैजोब्बाय नै गासिबो मनास्ट्रियाव नामा मनास्ट्रियाव मोनफैबाय खुलुमगोन दा जुथा हाबदो सकते गुरुजी सिङाव हाबनो इनो दायो जोङो जुथा खुनानै सिङाव हाबनोसै। नोंथांमोना नायनो हागोन जों दायो माने सिङाव हाबगोन आरोना मनास्ट्रिनि सिङाव भिउफोराथ' नायनो हागोन भिउफोरा बिराद बरिया नै टावां भिउआ र' बे केमेराजों देखायगासिनो आङो भिउखौ नायदो नोंथांमोना टावां भिउ बेयो मिथिबायना नोंथांमोन एकदम टावांआव मोनबैसे बिल्डिं दं नै तामाम बिल्डिंआनो गोजा आरोना। ओमफ्राय जों दायो मनास्ट्रियाव दंफैयो जों दहाय बैयाव थांखांबाय टपआव दहाय फटक साफाय जादोंमोन नैबेहाय नैबे थांखांबाय जोङो। ओमफ्राय बे जिथुनाखि हाजोंदों बे गासिबो माने सेला पासनिफ्राय नांदेरजोबनाय आरोना बे हाजोआ। थ' नोंथांमोन दायो आङो सिङाव हाबबाय खिन्थु बिराद खोमसि आरो ओमफ्राय बेवहाय बिसिनिया माने नै पिथलनि गोजा मुर्तिया बिराद गिदिर मुर्ति दं नै नायनो हागोन। माने लाइट होआखैथ' ओंखायनो नयस फैगोन एसे गोजौआव थांनो हायो बिदिनो गाखो थांनो हायो आरोना गोजौआवबो बैलाय लाइट जोंदों लाइट दंजोबो। ओमफ्राय बेयाव बिसिना माने माबाफोर जायो आरोना बेयाव प्रे जायो माबा माबि जायो
आर'ज जायो आरो बेयाव नैथिंजाय गोजौआव भिउआ बिदि नुयो आरो ना नै खिन्थु दायो खोमसि लाइट फोजोङाखैना लाइट फोजोंजोबबा मोजां नुयो आरो ना बिदि नुयो थ' नोंथांमोन नायनो हागोन बेयो माने मनेस्ट्रियावनो दं आरो ना मनेस्ट्रिनि गाहायाव टावां मनेस्ट्रिनि गाहायाव दङ बियो नैफोरबायदि नुयो आरो ना मन्दिरा सेस खेलानि राजा ना रानि बायदिबो नुलाय लाङो नायनो हागोन नोंथांमोना मन्दिरखौ नै बेनो आरो ना सिङाव थांथ'ला आङो बिराद मोजांखा नै ओमफ्राय नैथिहाय नैखौ फिदिंनांगौ ओमफ्राय जों बाइकफोरखौ इयाव दोनबाय ओमफ्राय दायो नोंथांमोननो मोनसे भिउ देखायगासिनो आङो बिराद मोजां बे भिउआ नैथिहाय बेफोरबायदि नुयो मनेस्ट्रिया बैयावमोन आरो ना बै गोजौआवमोन गोजौनिफ्राय फैबाय जोङो ओमफ्राय गाहायाव फैबाय नोंथांमोनाथ' मनेस्ट्रिखौ नुखाबायानो बेयाव माने बेरायनो फैनोबा मोजां आरो ना बेयाव सोरबा सोरबा ओरैनो फट' साफायनो फैयो सोरबा भिडिअ खालामनो फैयो माने मोजां आरो भिउआ बेयाव नोंथांमोननो बे केमेराजों देखायगासिनो आङो भिउखौ ओमफ्राय जोंना लोगोफ्रा दायो माने बयबो फटक साफायगासिनो आरो ना ओरैजाय नायनो हागोन फटक साफायनाय बिथिंजाय गोजा गला